Halo friends, आं दिनै आंनि गोदान भिडिअ नोंसोरखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाहरबाय। जोङो दायो न'आव थांनो नागिरदों। मानो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं एसे नोंसोरनो शेयार खालामनो बे भिडिअखौ बानायबाय। नोंथांमोना जोबजासे नायलां। बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ। Hanai. Jadi ini di Korea habafaरियाव जों जायगाखौ फरायनो आखायाव लादों। दिनैनि हाबाफारिखौ जों आखायाव लाबाय। दा हाबाफारिनि जानायनि सिगां जों मोसाखावरि बिनानावमोन दोङो। बिथांमोनखौ हाबाफारि जागायनायनि सिगां दोंसे मेथाइजों मोसाफैयो। गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिनो सासे होननानै आङो नोंथांमोना जों निमाहा होयो। बेनि थाखाय आं खावलायखानाय थाबाय। आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, लोगोसेनो उलुबारि FMC आरो आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, लोगोसे जोंनि उलुबारि जौगा आफादनि बोसोनगिरि नोंथांमोन आरो जोंनि दालाय आफादनि नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि आंगो फरायसा फंबाय बिनानावमोन, दिनैनि आफादखौ सालायलांनो थाखाय आरो गांसे आर'नाइजों मानबावनो थाखाय खालामनाय जायो। लोगोसेनो दालाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ बावनो थाखाय आं गुरै खालामनाय जादों। गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खालामनाय जादों। आफादगिरि बसुमतारी बिथाङा आफादखौ सामलायबाय थादों। आफादगिरि बिथां लोगोसेयावनो दिनैनि बे बरायनाय फोरबो फालिथाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि studentpwrkw सार बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हादों। दक्षिण बाक्सा गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि खगेनबिहारी दैमारि सार। नोङो मोनजानो थांनाया जोबोद गोब्राब। बेखायनो दिनै मुगायाव गावखौ फरायनायजों लोगोसे एक्सट्रा स्किल जोङो
लांफाबाय थानांगोन आरो बेजों जोङो दावगालांबाय थानो गोनांबा जोंनो बे गुन गोनां जिथु सोलोंथाइ बेखौ जोङो लांफानांगोन। आं बारा गोबाव बुंला मानो होनबा आंनावबो जिथु बुंनायनि गोबां एक्सपिरियेन्स गैया। आं माने खामानि मावनानैसो मोजां मोनो खिन्थु बैफोरबादि लेक्सार माबा होनानै आं बारा होनाय बारा एक्सपिरियेन्सबो गैया। बेखायनो आङो सानो मा आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जालांनो हागौ जोंनि फरायसा बिथांमोनखौ बा गार्जेन बिथांमोनखौ बिनि थाखाय निमाहा बिबाय। आङो फोजोबनो सानबाय नैबे हाबाफारियाव आंखौ बिबुंथि लाखिनो खावलायनाय लेखा फरायसा बालाय आफाद बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो आं बुंनायखौ मिथिनानै फोजोबबाय। आफादगिरि खावलायबाय लोगोसे jadi bosan sahabat kita bermain ini ulang खावलायगौ बाजिनै जौखोन्दो बाजिनै बेनि उनाव आं लिंहरनो सानदों पम्पि बसुमतारी बिफा शान्ति बसुमतारी 39.0 पम्पि बसुमतारी फरायनायाव थुलुंगा होनो हायो जाहाथे बिसोरो गुबुन गथ'फोर बायदि मोजां रिजाल्ट खालामनो हायो। बे गिदिर थांखिखौ लानानै बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बे कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ होजेनदोंमोन। बै मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ बे मोनसे स्ल'गानखौ लानानै खामानि मावबोदोंमोन। नोंथांमोना जायफोरा एसे थाल लादों मिथिगोन दहाय आफादगिरि बिथाङा बुंलांदों बै समावहाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उनथ्रिनाय फरायसानि अनजिमाया खालि 60ल'मोन। एसेबां खममोन। जोंनि बर'फोरालायनो आसामाव 50 लाख दंमोन। 50 लाख दङबा बिसोरनि गथ' गथायफ्रा बोसोरसेयाव 2-3 लाखजों 2 लाखसो मेट्रिक होगोन। बर बेसे नङाबाबो 150 गथ'फोरा जुदि परीक्षा होयोब्ला मात्र 66 फरायसायाल' जुदि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननो हायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बेसे दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ नोजोराव लाखिनानैनो
दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि गथ'फोराबो थुलुंगा मोननो हायो गुबुन गथ'फोरजों बादायलायनायनि जाहाथे गोसोआ जाखाङो बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो नैबे बान्थाखौ होजेननो लादोंमोन 2006 मायथाइयाव नोंथांमोना जुदि डाटाखौ नायोब्ला जेब्लानोखि मुस्लिमा फिसा गावनि जानाय आदारखौ लानानै माने देवाल बा गावनि भाषासिम थाङो बेवहाय खैबार फिस्लायनानै गोलैयो नोंसोरनि जुजिनायाबो बिदि जानांगौ ओरैनो जिबनाव जेबो खस्थ' खालामाबा मानसिया एख' मोना बेखौनो नुदों आरोखि जे दुखिया गोताखोर लगाता है सिंधु में दुखिया गोताखोर लगाता है आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बेनिफ्राय जों HS पास जानाय HSLC पास जानाय इनिफ्राय बेलेग गेदेर फरायनाय पास जानाय बेफोरखौबो फरायदों आरोना बेनिफ्राय आं दायो फरायनायाव मा मोनदों आरो गांसे होदों आरोना बेनिफ्राय जिके बर' बिजों लिरनाय गांसे होदों आरोना बेनिफ्राय बेलेगफोरनो बेलेग होदों खोमा बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थेंक इउ सो माच